लामसगन रनो हानि हाइ कक बरखिनि टेक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल गाइस जेटा सामानि दङ जे बबाहाय के एनएसपी पोर्टल नि जेटा आधार सीडिंग दंगा सीडिंग या बबाहाय के जों स्टेटस चेक खालामनाय गाबनो तै तिनि भिडियो गे बाक्सा नि आधार सीडिंग या आबनो तै नङो फुनुनाय बबाहाय के जों स्टेटस चेक खायनाय गे जेटा एनएसपी पोर्टल नि तै आंनो भिडियो रखा बाक्सानि ऑथेंटिकेशन सक्सेसफुल उनका बाक्सानि ऑथेंटिकेशन फेल उनका आबनि मेन रीजन उनका जेटा फोटो क्लिक खायतानि बा फोटो टिसा थानि सेल्फी ना हातानि वो जेटा मकल एबा आई ब्लिंक खायनि बागै आबाहाय उनका बाक्सानि गै नेट प्रॉब्लम मानि बागै गे बाक्सा खालामैयाखौ गाबोन सल्यूशन तुआनो एनएसपी पोर्टल नि बिसुङाव फायनानै खाकाव गेन रक किसा वेट खायदि खाथैनाय करै जतनि सल्यूशन दङ गे तिनि उनका जों बबाहाय के स्टेटस चेक खायनाय आधार नट सीडिंग फायगा गाकाय जेमन क्रक्सा ब्रकनि नायदि ओ जागा आधार नट सीडिंग ओ जागा नक नुइ माखना आधार नट सीडिंग इको ओ जागा सीडेड बबाहाय के बाक्सानि के आरो आधार सीडेड फायो इको मोटांग सीडेड नि हंगाय आधार बैंक लिंक खायै सीडेड खायना नंगो बैंक थांगै गाय इको बबाहाय के जों चेक खायनाय सीडेड दंगा या आबन तै ताकनो फुनुगानो गाय जों कायसा वेबसाइट थानाय UIDAI वेबसाइट थानाय थांगा हंगाय ओ जागा जों क्लिक खायनाय क्लिक खायगा हंगाय ओ जागा इंग्लिश सेलेक्ट खायदि गाय अंग पाइजाखौ नंग फुनु गयो एनएसपी पोर्टल देबो खायमाना गे आबन यागलो हंगा के जों डाउनलोड आधार क्लिक खायदि डाउनलोड आधार क्लिक खायगा हंगा काय ओ जागा जों कायसा नरक ओ जागा नुबि मानखाना ओ जागा हि क्लिक खायदि माय आधार क्लिक खायगा हंगा ना तलाव फायदि फायगा हंगा काय ओ जागा बैंक सेंडिंग स्टेटस नि रंग माखाना जागा क्लिक खायदि क्लिक नि थांगा नि जेटा आधार बाय मोबाइल नंबर लिंक आबनो नंगो जागा सुंगनि नि आधार न नों सैमा सैनाय गा आधार बाय मोबाइल नंबर लिंक मा तंनाय ओ बाहाय सामुं खायना बागै ओ जागा कैप्चा कोड रिनाय गांग जतो दाकि फिल के पाइनाय आमन यागलो लॉगिन ओटीपी क्लिक खायदि गे ओटीपी थांगा फायका आंनो कॉपी खायनाय ओ जागा रेनाय लॉगिन क्लिक खायदि ओ लॉगिन क्लिक मा खायनाय गाय स्टेटस लोडिंग नि दङ गा मा पाइका गाय ताम खायनाय सिनि हायना हायतेसा आधार सीडिंग क्लिक खायदि गो जागा सावो माने नेटवर्क यानि बागै हामयानि बागै नुगजागै मायांगै दङ गाय तो आंनो तैसा ट्राई खायफनुगानो गा आधार स्टेटस थानाय गेना दिनाव नुबि मानखाना ओ जागा को कांग्रेचुलेशन योर आधार बैंक मैपिंग हैज बीन डन गौर नरक नुबि मानखाना बैंक सीडिंग स्टेटस एक्टिव गई बो बैंक बायानि सीट खायजा हंगाखाय इंडिया पोस्ट पेमेंट बैंक बाय माने जेकुनु सरकारनि रां रक स्टेपेन रक हंगाखाय ओ जागा ओ बैंक को हाबनायता आमा हाय तमंग नरक चेक खायनाय नेदि नरकनि बो बैंक बाय सीटिंग जा गेनरक ओ हाय स्टेटस चेक खायनाय मानो निया खेबा नरक नां टेस्ट साबानो एनएसपी पोर्टल नरक सर्च खालायदि सर्च खालायगा हंगाखाय किछु लोडिंग नाय लोडिंग नि पाइका हंगाखाय ओ जागाव 4 डट नुखना आ जागा थांदि थांगा हंगाय ओ स्टूडेंट क्लिक खायदि क्लिक खाय पाइका हंगाखाय ओ जागा चेक आधार सीडिंग स्टेटस नरक नुबि मानखाना आ जागा क्लिक खायदि देसो ओके खायदि ओके खायगा हंगा दि आ पेज न पेज फैगवा इकोर बैंकिंग स्टेटस क्लिक खायदि और हायनि नि आधार नंबर फिल खाय पायदि कैप्चा कोड फिल खायदि लॉगिन क्लिक खायदि गिनो ओटीपी थांगोनाय देसानि रजिस्टर मोबाइल नंबर ओ ओटीपी नो क्लिक खायो जागा पेज के रेडी कॉपी खायि लॉगिन रेडी गरो सावो तांगे हिंगांगा आं खाजिं लॉगिन खाय पाजों बागिचे गेसों तेसा हायनाय थांगोनाय को फायका हंगाखाय ओ जेता बैंक सीडिंग स्टेटस नुबि मानखाना आ जागा क्लिक खायदि इको गयांग तिबो नुबि मानखाना
congratulation iko jaga seijak nukana aro ani Adhar number bank number te active no bank seeding status active no hingke mo last update bufuru khaika 31 tarik 7 मास 2020 ama haika hingke oma haike nungbo bank seeding da wngkha wngya check khainai mano wngya hingka kai bank o thangi Adhar by bank no link khlai seed khlai paidita gai asuk no gai norok video chajak hangka like share comment khlain tapok di channel ko tal nai tongo hainrok kokbor khini tech entertainment youtube channel no subscribe khlai di gai tini baga asuk no jotno no hambai bye.